नायदो लोगोफोर, नै आंना बुरिया बिराद खस्थ' खालामफादों गय बागाननि हाग्रा दाननायाव। हारसिंखायनो आंबो सोलाबलाय लाङा, बिथिं मावलाय बिथिं मावलाय। 4 बिगा गय गायदोंमोन, बोसोरनै जालायफ्रामबाय हाग्रा दाननो मोनैया। दा बोरैबाबा मोजांसो जादों, माने हाग्रा खोबनानै थानायाव खिसुमाना थैबाय आरो बांसिनानो देरबोबाय। बोरमा जानायनिफ्राय बासायबाय आरो बोरमाफ्रानो फालो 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 फैनानै लांदांदांबाबो जायो। बेरा होब्लाबो लाखिनो हाया, ओरैबायदि बुरग्लाना जाहैखोमायो। हनै जोंहा फंबाय जाम्बाया, बिनि नामा जाम्बा, बरामाखानि बिबाजैखौ एदावफैबाय थादों। बै सैथोनि बारियाव दंफां दाननायखौ नायफैथ'थ' नुहुरबाय नालाय एदावफैदों आरो हनै। आंना बुरैया हाजोनिखायनो बिराद खस्थ' खालामनो हायो, देलायनायाव बारा गोसो होआ बियो। दिनैसिम खानायफोरखौबो स्ट्रेट खालामाखै, आसुगुरफोरखौबो फात्ता लाबावासो। नेल पालिस लानाय, मा लानाय, गोलाव गोलाव लानाय, बेफोरो जेबो लोब्बा गैया बेजों। बिराद सिम्पोल, माने बाइबेलाव बुंनाय बायदि आरो सुइटेबोल हेल्पार होननाय। नांगौ समाव आं मदद मोनो, गोबांथार आंखौ मदद होयो। किसुमान हिन्जावफ्राथ' बुंबावसो गावनि बेकग्राउन्डखौ लानानै, आं न'आवनो मावफेराखै, दरखार गैया, दरखार नाङाखै होननासो बुंनो हागौ। खिन्थु आंना हिन्जावा बिदि बुङालाय आरो आं हाग'वाबा माने आंखौ मदद होयो बिथाङा। नै जोंहा सैथ'आ गावनि गाम्बारिखौ दानख्लायदों। दा बेयाव नै जोंहा खनक बिखुनजो आबैया माने दानाय दानदों बननि थाखाय। सैथ'आ दाननो होदों, सोर सोरनो नांगौ दाननानै लां होनना बुंदों। ओंखायनो हनै गोबां मानसिफ्रानो खाथिनिया दानै दानै बननि थाखाय बुथुमना लादों। जाहा अमराबो हनै होथारदों दाननाया। दानना लाखानांगौ अबयसे, नङाबा दैज्लाङाव बिराद दिगदार जायो बननि थाखाय। दानो बुथुमखायाबा दैज्लाङाव भुगिनो गोनां जागोन। आनैयाबो नै होथारदों बुथुमनाया। ओइ हनै फंबाय जाम्बाया बेयाव दंफैलायो आरो बेलदाङा हाजिरा मावदोंदां बेयाव सैथ'नाव। ओइलाय सैथ'आ हनै दानदों। बेयाव गय गायसिगोनदां उनाव, बेखौ साफा खालामखांनानै। गय गायनानै मोजांलै सेंग्राफोर, गय गायना ला जेसेबां हायो, नङाबा उनाव दिगदार जागोनबो न'खर खुंनायाव। गय गायना लानो हायोबा जोंहा मोनसे डाइरेक्टलि इयारलि माने इनकाम सर्स जों नुहुरखायो। ओंखायनो खस्थ' खालामना गय गायना ला। गय गायना लायोब्ला न'खर खुंनायाव जोंहा गोबां मदद होयो। दायो जोंनि मण्डलियाव जायफ्रानो गय बागान गिदिर गिदिर दं, माने बिथांमोनहा बेजोंसो गोबांथार सुंस'नाय मोन्दों। जायहानो गय बागान गैया बिथांमोनहा माने थाखा फैसानि थाखाय अभाबाव भुगिनांदों आरो। आंहाबोथ' नै सिगांनिफ्रायनो गय बागान थाखानायमोनब्ला माबायदि मोजां जागौमोन। दायो बिराद खस्थ'। आङो दा उननि बागान बानायनायनि सायावसो आसा दं। दाबो आंहा लेट जाबावबायसो, एसे आवगोलावनो आं गायना लाबावनांगौमोन, होमबा दा खस्थ' मोननाय नङामोन। जायफ्रा नायदों आंनि चेनेलखौ सेंग्राफोर, आं नोंथांमोनखौ बुङो, बिमा बिफा थानायावनो गायना लाखा, आराम थाबाय थानाङा। नोंसिनि समाव नोंसोरो बिनि फिथाइखौ नोंसोरनो मोनगोन आरो भुगिनो गोनां जानाय नङा। गावनि न'खरखौ खुंनायाव नोंसोर गोबांथार मदद मोनगोन। आलो आलो आरामनो टाइमफोरखौ पास खालामनाङा सेंग्राफोर, नङाबा उनाव भुगिनो थाखाय नोंसोर दायो रंजाखानाय जागोन। नै आंना बुरिया बिराद मेंबायदां, दै लोंसोगारदों। आङो आंनि बुरिखौ ओरैनो बाख्नायाखै दै, गुबुननि हिन्जावफ्राबो मावो बिदिनो, गुबुननि हिन्जावफ्रा मावा होननानै आं बुङाखै, खिन्थु आंनि हिन्जावदि मावो आं बेखौसो बुंदों। आरो खोथाया बेनो, नोंथांमोना भुल साननाङा, आंनि हिन्जावखौ आङो मावहोदों, खामानि बिराद बाहायदों होनना साननाङा दै। बाजैखौ बिराद हाग्रा दानहोदोंलै माथो होननानै बुंहरलायगोन सोरबा सोरबा नुयोब्ला। आं दानहोआखै, मालाय गावनो गोसो जानानै उपजासि, माने आंखौ अननानै माने आंखौ मदद खालामदों। नै जोङो बिराद गुवार दानबायथ' सानैजोंनो, एसे दंबायो। हाजिरा होनो गोनांखौ नांगौबा बेदर जानोसैब्रा हाजिरा फैसाजों। मामायाबो दंफैयो खोमादां नै आरो बिथिं हनै नुहुरदां, मामायाबो दानफैदों। ओइलायथ' हनै दानफैदों दा मामाया बेलाय।